हाय गाइस नोंथांमोनखौ आंनि बे सोरां मिक्स चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। नायलांदो दानिया आमारायाव इम्पर्टेन्ट बुस्थु लायनो थांनो नागिरदों आबादनि थाखाय आरोना। नोंथांखौ दाखालि दिन्थिखादोंमोन आं आबादनि बिनि बिखय हासार लायनो थांनो नागिरदों आरोना। बेसेबां लाबोनाय जायो दाना गाइस लोगो सासे लोगो मोनदों बेबो थांगोन आरोना ढेकियाजुलियाव। आंबो बेजों थांफानोसै अट' मोनबाय जों टट' लामायावनो जोबोर खाफाल गोनां। नै गाइस जों थांबाय थादों आरोना टट'आव गाखोनानै नोंथांमोनाबो नुलांगोन लोगोसे नायलां इन्जय खालामलां आंजों लोगोसे। नै जोंनियाव पाइप लाइननि गोबां रां मोन्दों जोंनिथिंबो मानसिफोरा, नोंथांमोननिथिंबो मोन्दों जानो हागौ। जायनि हायाव गोरोबदो बे मोन्दों आरोना, जोंनियावबो मोन्दों गोबां मानसियानो पाइप लाइन। आल्ट्रा हमबाय आरोना लोगोफोर आंखौबाय गारियाव एकदम मानसिफोर खम आरोना खालि बारा गियार मानसि नायलाबानो जाबाय नोंथांमोनाबो नायदो नै मानसिफोरा। नै गाइस ढेकियाजुलि मोनफैबाय जों माने आं आरोना। मालाबा नोंसोरबो फैयोब्ला नुगोन, खायफायाथ' फैखांबाय जानो हागौ। जाय जाय ढेकियाजुलि नुवाखै नायफैनो हागोन फैनानै स्टेन्ड आरोना बे। आं नोंथांमोनखौ बास स्टेन्डखौ दिन्थिनो हालिया जाम नालाय गारिया, टाउनखौ दिन्थिनो हालिया आरोना मानसिफोर जाम नालाय। नै उनथिंबो जाम आगोलथिंबो। आं खोरखि जिङाव जनो मोनाखै नालाय एसे साइडआवसो दं गेजेरावसो। नायलांबाय था गाइसफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे। दिनै मंगलबार आरोना ढेकियाजुलि बन्द, ढेकियाजुलिया बन्द जायो मंगलबाराव। नोंथांमोना फैयोब्ला मंगलबाराव जेबो लोगो मोननाय नङा, हटेल आन्था लोगो मोनगोन आरोना। बेंक आरो हटेल बे मोननैखौल' लोगो मोनगोन, बाखि गासैबो बन्द जायो। लोगोफोर बियो कनकलतानि सेम्बोल आरोना, जोंनि ढेकियाजुलियाव दङ। नायना ला आरोना जोंना गुमै लांफैदो आंखौ नायना ला थांनो ओंखारबाय आरोना। माबायाव थांगोन आङो बे थेलामारा आमुगुरि बुंनाय गामियाव आरोना, बेयाव थांगोन। नोंथांमोनाबो नुगोन। मासे माल बायनोनो सासेया, ओंखायनो बे थांदो आरोना माल बायनो धुप नामा बायनो बेयाव थांदो दखानाव। आं दा दंथ'यो नायना ला गाइसफोर सेन्टार आरोना बे थेलामारानि। बे मोननै जायगायाव थांबा बरगां इथिं ए साइडथिं बरगां, इथिं सबखौ बटला मोनगोन गुरदुबा। आं दा इथिं थांगोन आरो बे आमुगुरि बुंनाय गामियाव थांगोन आं। नायलांबाय था। नै गाइस मोनफैबाय आरो आंना, माइ आबादफोरा मोजां जादों बिसोरनिथिंबो। नायहर एसे मोनहैसिगोन आं गामियाव। बिसोरनो थांनाय बोसोराव कालभार बायनाय आरोना, बेखौबो दिन्थिगोन नोंथांमोनखौ। बानपानि नाय जादोंमोन ना बे आमुगुरिखौ बुंनायाव जानायमोन आरोना। नै बे दलं इदि बानायना लाबाय आरोना, गासैबो पाका लामासो लामाथाय हले, खिन्थु इदि कालभार दंमोन आरोना। नायलाय बिदि कालभार दंमोन, खिन्थु बानपानियाव बे थांजोब्बाय आरोना, बायजोब्बाय थांनाय बोसोरावनो। देग्लाय बानायनाय जायासै, नेक्स्ट इयारफ्राव गोदान फैगोन नामा खोनादों। ला बानायो आरोना। थेलामारा आमुगुरि गामिया बे डेमनिफ्राय दै लाङो आरोना दुब्लियाव पाइपजों मादिना मेचिन बिना मेचिनाव माने दै लाङो। दै इथिं दं आरो आं गाहायाव दं नालाय दिन्थिनो हायाखै, दा उनावहाय दिन्थिगोन आं। दुब्लियाव थांगासिनो दं। नै लोगोफोर बलान आरोना, बे डेमनिफ्राय दै लाङो। साथा लादो, बिराद गरम नालाय सान्दुं दं बिराद। साथा लालिया र'। थेलामारा साइडआव नाय माइआ मादि जादों।
एसे मोजां जायो आरो जोंथिंसाय बांसिन जायो बिसोरनिथिं इउरिया बाहाया आरो ना बिसोरो खम बाहायो इउरिया ना इउरिया खम बाहायोना गोबोर आरो मा बुङो बेखौ खानस्रि हासार बांसिन बाहायोनो बिसोरनिया ओमफ्राय माइया हाफोरा मोजां आरो ना जोंनिथिंजाय इउरिया बाहायनो हाफोरा गाज्रि जाजोब्बाय गोबां खालि जायगा दं आरो ना बेफोर हला बेलसिरि दैजों नांजाबनाय सिगाङाव बेयावनो फैयोमोन दैफ्रा गासैबो बेलसिरिनिया दा सेन्सार बुना गालांजोब्बाय आरो ना बेखिनि जायगायानो दैखौ नायनोबा बिराद गोजानाव थांनांगोन आरो नै गाइस दाइसेल' होनानै गायनाय माइ आरो ना बियो दाइसेल' अनलि दाइसे होना गायनाय माइ नै मादै जायो दाइसे माइया अनलि 25 डेज जादों बियो जेवायनानै गायनाय आरो ना गाइसफोर नै बादि जायो बिसोरनि माइया अनलि दाइसे आरो ना नुबाय गाइसफोर लोगोफोर दाइसे होना गायनाय माइयानो बादि जादों मारै जादों नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट खालामना हरबानो जाबाय माइफोरा दाइसे होना गायनाय माइयानो आं दिनैसो नायफैदो आरो ना आं दाइसे होना गायनाय नुवाखैमोन जोंनिथिं दाइथाम दाइब्रै होना गायो आरो ना थेवबो माइया बिदि गसा जाबावासो खम जायो आरो ना बिनिफ्राय दाइसे होनायानो बेबायदि गसा जायो नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायनो हागोन दाइसे गायनाया खोथियाया माइ जोलैया अनलि बिघायाव 2 केजि नांगौ जायोनो अनलि 2 केजि जोङो हमना ला बिगासेयाव जोङो 7-8 केजि होना गायो जोंनिया बिसोरनिया जेवायना गायो नालाय ओंखायनो 2 केजिल' नांगौ अनलि 2 केजि गरम नायलाय गाइसफोर ओंखायनो साथा लादों आं सान्दुं थास' खेथि एसे आरो भिन्दि खेथि न' जानायनि थाखाय मावनाय आरो ना थास'आथो खै गथा बियो 2 काठा आरो ना हाया 2 काठायाव गायदो आरो थास' न'आव जानो होननानै ट्राइ खालामना नायनायमोन आरो गायनो होननानै ओमफ्राय माथो थास'आ गोबांथार जाथारबाय नै एसेल' देग्लाय प्रथम आरो ना फार्स्ट टाइम गायदो आरो ना मादि जादों नै लोगोफोर नायना कमेन्टआ जनाय हरबानो जाबाय मोजां नांदोंब्ला लाइक खालाम आरो बेसां हायो शेयार खालाम लोगोफोरनो गाइसफोर जाहाथे आरो बिनिफ्राय बांसिन मोजांनि सायाव मोजां भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नाय गाइसफोर दैज्लां बोथोरनि गार' एसे गायदो आरो ना गासैखौबो एसे दानिया बायना जायोब्ला बेसेबां दाम नङा जानो बानलु गायनायमोन जायासै आरो बानलुआ अखा मोनबाय थाबाय नालाय बांसिन थेवबो नै फिसा थायदो आरो ना न' जानो आन्था मा बुंनो आरो ना गाइस अखानि थाखाय देग्लाय अखायाबो बांसिनमोन नालाय ओंखायनो मोजां जायासै बे दांबुदिमोन लेस्रा बेबो अखानि थाखाय बारा मोजां जायासै दासो सान्दुं मोननानै एसे जाहांदों आरो ना बिथाइ जाथ'वाखै थायहांलाय बिबार बारदों बारसे बारनै दासो बार नायना ला बे आमगुरि बुंनाय जायगायाव फैयो आरो ना बेबायदि बिसोरनिथिं दुब्लि गेजेरावनो गोबां बाम खेथि मावो आरो ना बिसोरनियाव हेर दङ गासैथिंबो दङ सोरगिदिं लोगोफोर नोंथांमोनखौ आं बेलस्रि दैमा दिन्थिगोन आं थांगासिनो दं बेलस्रि दैमा बे गिदिर जायो आरो ना नोंथांमोनाबो नुगोन आंजों लोगोसे बे गाइस मोनफैबाय आं बेलस्रि दैमा आरो ना नायना लाबानो जाबाय गिदिर आरो ना गिदिर नायना ला गिदिर आरो ना दैया नावजोंसो पार जायो बे दैया देरबा पुरा लोमजोबस्रायो बेखिनि जायगाया एलेकाया गासैबो लोमो आरो ना देग्लाय माने दैया एसे खम नालाय ओंखायनो लोमासै आरो थेवबो धार दङ गोबां धार नै दैया मा
माबोरै नांखो लोगोफोर दैखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो दाबाव जाहाथे नोंथांमोननि गेजेराव आरो साबसिन हामसिन भिडिअ लाबोबाय थानो हायो जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालाम आरोना लोगोफोर अब्लासो आरो गोसोखौ गोजोननाय मोननानै आरो भिडिअ खालामबाय थानो मोजां नांगोन नै गाइसफोर बे दैमा बारनानै फुरा बागान गोजा आरोना सब मैगं खेथि गोजा आरोना मैगं खेथि गासैबो बेयावनो प्लास्टिक बलायनानै बानलु गायनायमोन आरोना बानलु खेथिमोन आरो माबोन आरोना नै थैजोबस्लाबो थैजोब्बाय आरोना मोजां जायासै अखा बिराद हाबाय नालाय ओंखायनो जायासै बहुत दुखुनि बाथ्रा आरोना गोबां खरसा खालामना गायदोंमोन बेयाव जायासै आरोना मा बुङो आरो अखानि थाखायनो जायासै बांसिन अखा हाबाय थाबाबो जाया नालाय नांगौ बायदि सान्दुं मोनासै माने दैया अभार नांबाय आरोना ओंखायनो जायासै दै अभार फैबाय नालाय ओंखायनो जायासै नायनो हायाखै थास' बागान आरोना बेबो मोनसे थास' बागान दहायबो मोनसे दिन्थिदोंमोन बे मोनसे आरोना बेलेगनि जोबोर मोजां जादों बेबो बेयाव मोननै थास' दं आरोना घिउ थास' लोगोसे कनि कुसु होनना बुङो आरोना बे दं आरो मोननै बेयाव एक्सट्रा गायदो आरो बे बेलेग आरो आवगायाव बेलेग दं आरोना मोनसे बारिबो गायदो लोगोफोर बे माइ आरो थास'नि आबादखौ नायनानै माबोरै नांखो मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव आं न'आव मोनफैबाय आरोना हासारखौ दिन्थिनोसै दहाय नोंसोरखौ बुंखादोंमोन आं हासार लायनो थांनो होननानै दा नोंसोरखौ दिन्थिगोन आरोना हासारा बेनो आरोना आं मोनथामल'सो बरनदों बस्थानिफ्राय बाखिखौ बरनाखै जिं आरोना जिं सालफार जिं फसफरास दङ ओमफ्राय डिउटि आरोना लोगोफोर भिडिअखौ नायना माबायदि नांखो मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे बेसां हायो लोगोफोरनो जेसे हागौ बेसांनो शेयार खालामबानो जाबाय बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय